गासिबो गजबगोन होननानै बुंनायखौ आसा खालामनो हागौ खिन्थु बेबायदिखौ सुक्तिनि गेजेरजों सख'नो हानाय पसिबोल नङा। रायजोफोर नोंथाङा थामनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै बुजिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नङा होमबा। रायजोफोर गुबै आयदायाव थांनायनि सिगां मोनसे गोनांथार आपडेट बेनो जाहैबाय उन्दै बैसोआव जुलि जानाय एबा उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौहाय फिन आसाम सरकार एबा पुलिसा हमफिनबाय एबा हमनायखौ जागायफिनबाय। बिनिखायनो जाय बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा जादों एबा उन्दै बैसोआव जुलि जादोंमोन नोंथांमोना सांग्रां जानानै थाखा। हयथ' जाहैनो हागौ नोंथांमोना न' गोजानि आलासि। बिनिखायनो जाय नोंथांमोना उन्दै बैसोआव जुलि जादोंमोन नोंथांमोना दानिफ्रायनो सांग्रां जानानै थाखादो न' गोजानि आलासि जाहैनो थाखाय। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ'आवहाय ससेब्लाबो भाइरेल भिडिअ नुदों नाथाय बे भाइरेल भिडिअ'नि सोमोन्दै आं बे भिडिअ'नि गेजेरजोंहाय नोंथांमोननो फोरमायनो सानाखै। नोंथांमोना बे भाइरेल भिडिअ'नि सोमोन्दै जुदि नायनो गोसो दङब्ला फैबाय थानाय भिडिअ'आवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। आं गासैबो खौरांखौनो नोंथांमोननो शेयार खालामगोन। फैदो बिदिब्ला दानिया गुबै आयदायावहाय। रायजोफोर एनडिएफबिनि दैदेनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनडिएफबिनि माखासे केडार्सफोरा दासिमबो जोबथेसालियावनो जोबजानानै दङ। नाथाय बिथांमोना बिटिआर एकर्डनि गेजेरजों एबा बिटिआर सक्तिनि गेजेरजों गनाय नङा। बिथांमोना आयेननि गेजेरजोंसो गगोन। बे बाथ्राखौ आं बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां गबिन्द बसुमतारी सारा मिडियानि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होखाबाय। आरो बिथाङा बुंबावदों जे एनडिएफबिनि केडार्सफ्रा साख्रिखौ गोरलैयैनो मोननाय नङा। जाय बिथांमोना साख्रि मावनो गोसो दङ बिथांमोना इन्टारभिउखौ होथारनांगोन। बैसोआ जेखियानो जाया नाथाय इन्टारभिउखौ होथारनांगोन होननानै बिथाङा बुंदों। बे गोबां साननांगौ बाथ्रा नङा होमबा। फैदो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। एनडिएफबिनि नेतृत्वआव जि सोमावसारनाय बेयो 2020 मायथाइनि जि सुक्ति बे सुक्तिजों जोंनि जि थांखिखौ जाफुंबाय। हयथ' दिनै नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ लुगैनो हागौ जे आंनि खुगानिफ्राय जेलाव थानाय गासिबो गजबगोन होननानै बुंनायखौ आसा खालामनो हागौ खिन्थु बे पसिबोल नङा। खारन किसुमाना सुक्ति जानायनि सिगाङावनो कनभिक्टेड जाखादों। जेल अर्डार होजानाय मानायफ्राबो सुक्तिनि सिगाङावनो जाखादों। दा बेनिखाय जायफोरखौ कर्टआ दायि होननानै प्रमान मोननानै जेल अर्डार होबाय, कनभिक्टेड खालामबाय, बेबायदिखौ सुक्तिनि गेजेरजों सख'नो हानाय पसिबोल नङा। खारन आयेना बिथांमोनखौ दायनिगिरि होनबायबा जों आयेननि गेजेरजोंनो माबोरैहाय दाय गैया जाखो, दाय गैयि बेखौसो देखायनो हानांगोन आरो अब्लासो गगोन। दिनै जोंहा 2 फासि अर्डार जानानै दं। बेबो जोंनि सुक्तिनि सिगाङावनो जादोंमोन। सुक्ति बेनिफ्राय गोबां सोरबा लाइफ इमप्रिजनमेन्ट दं, सोरबा हयथ' 12 इयार्स बिदि इमप्रिजनमेन्ट बिदि अर्डार मोननाय दं। बिथांमोननि गासैबो फ्रायानो सुक्ति जानायनि सिगाङावनो बेबायदि कनभिक्टेड डिक्लेयार खालामजादों। दा बिथांमोनखौ जों दिहुननांगौबा आयेननि गेजेरजोंसो दिहुननांगोन आरो बेखौ दा नाजागासिनो दं। जों आसा खालामदों बे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ दिहुननो हागोन खिन्थु सम नांगोन। दिनै गोबां मानसिफ्रानो प्रसार खालामथिंलाबाय थायो जे सुक्ति जालायबाय मानो जेल जाबाय थाखो होननानै। सुक्ति जाबाबो जेला थागोन जिहेतु आयेन पलिटिकेल माबाफ्रा सुक्तिफ्रा बे पलिटिकेल माबाजों थांगोन। बेनिखाय सोरबा आयेन प्रक्रियाखौ दायनिगिरि होनना बुंदों बिथांखौ जों सुक्तिनि गेजेरजों दाय गैया, दायनिगिरि नङा होननानै बुंनो हाया। दाख्लै साननैसो नुनो मोन्दोंमोन जे माखासे एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि माखासे बारग' सोद्रोमाफोरा जायफोर बैसो थानाय बिसोरखौ साख्रियाव थिसननायनि मोनसे खाबु बेनि समाव बे जास्ट एनडिएफबिनि थाखायल' नङा, एज ए होल रायजो राजाफोरनि थाखायनो साखरिनि बेबस्था जागोन। बेयाव हयथ' किसु संख्यक एनडिएफबिनि मानसिफोरखौबो होगोन आरो बेयाव हयथ' एनडिएफबिनि खेथ्रआव किसुमान रिलेक्सेसन होनो हागौ। बेबायदि गथै एनडिएफबिनि गासैबो जे साखरि मोनजोबगोन बेबो नङा। बे इन्टारभिउ होनांगोन कास्टमार जाय इन्टारभिउ फंसेबो उत्तर होनाय बेबायदिखौथ' सोनाय नङा सरकार। इन्टारभिउथ' होनांगोन माथ्र बैसोनि खेथ्रआव बा एजुकेसननि खेथ्रआव क्वालिफिकेसननि खेथ्रआव रिलेक्सेसना मोननो हागौ आरो बेबो खोब बेदि बेसेबां लागोन बे दाबो फिक्स माबा जायाखै। खिन्थु रिक्रुटमेन्ट जागोन आरो बेयाव सिभिलियानफोरबो जागोन आरो एनडिएफबिनि केडारफोरबो जागोन। खिन्थु
दासिमहालागै डेट फिक्स खालामनाय जायाखै माला जागोन आरो खैजन लागोन बिनिबो डेट फिक्स जायाखै आरो बे नायनो समाव मा जायो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय आरो बुजिखाबाय नङा होमबा BTRनि मावफुं सोद्रोमा मानगोनां गबिन्द बसुमतारी सारा मिडियानि सिगाङावहाय मा बिबुंथि होदों बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर'फोरनि थाखाय आरो बेजों लोगोसेनो बिथाङा बुंदों जे NDB केडार्सफोरा जायफ्रा साख्रि मावनो गोसो साख्रिखौ गोरलैयैनो मोननाय नङा इन्टारभिउखौ होथारनांगोन बैसोआ जेखियानो जाया मानो इन्टारभिउखौ होथारनांगोन अब्लासो साख्रिखौ मोनगोन एबा इन्टारभिउआव पास जाबासो साख्रिखौ मोनगोन होननानै बिथाङा बुंदों नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि बै समावहाय NDB केडार्सफोरा एबा NDBफ्रा गावनि जिउखौ बासायनो थाखाय एबा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय हाग्रा बंग्रासो थाखोमानानै थानो गोनां जादोंमोन ना बिजाबखौनो मोजाङै फरायनो मोन्दोंमोन ना माबा मोनसे सोलोंनानै लानो हादोंमोन दिनै NDBफोरनि साख्रिनि बेलायावबो जुदि इन्टारभिउ होनांगौबा साबेसे NDB केडार्सफोरा साख्रिखौ मोनमारगोन आरो साबेसे NDB केडार्सफोरनोहाय साख्रिखौ सरकारा होमारगोन बे मोनसे सोंलु जानानै फैदों नङा होमबा रायजोफोर बेखौहाय समाजसो खोन्थासिगोन साबेसे NDB केडार्सफोरनोहाय आसाम सरकार एबा BTR सरकारा साख्रि होमारनो हायो बेखौ समाजसो खोन्थासिगोन नङा होमबा रायजोफोर स' रायजोफोर भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला आंनि भिडिअ बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आं सासे बर' फिसा हिसाबै निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बेजों लोगोसेनो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथाङा मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकन नटिफिकेसनखौ अन खालामना लागोन होननानै आं मिजिंथिबाय एसेनोसै जै बर' हारिनि